दाउ बेदर आलु ओमफ्राय दालि ओंख्रि नै मार गोथाव ओमफ्राय आलु गोसा होदों आं सङाखै बेलेगा संदों निजि संबाथाय गाव संबाथाय बारा टेस्टि मोना ओमफ्राय मालाय संबाथाय बुहुद टेस्टि मोनो बोरमा बिबु जायैया बिराद गोबाव जाबाय मालाबा नेक्स्ट सानडेआव सम मोनबाथाय लायना जाफैगोन र' गैला जाजोब्बाय जाजोब्बाय फाग्ला गोथावखा खानसि सुनोसै उन्दुनोसै दिनै फ्रि टाइम